YTF rok ini West BS saja. Obono cini habubagra no koroksa Sanjeev Debor mahane ke koroksa taku bo erom khaine ke Facebook ni bisinti khai je koks dara khuksi dara bai khaine ke comments khai ke abo kuno dino kono koroksa borok kaham bini buku aba ko gona biho dei thaiya so bo totally mental kai ubuni party ni फोरोंजाक बोनो रां रुवैनि के चारि दनो आबोनि बागै बो खरकसे चिनि हाबोबाग्रा चिनि स्वयं बताइनि अवतार मानजाक चिनि दिबासनो बासि ना बागै ना बागैनि जे सामुंखाय दङ चिनि हाबोबाग्रानि बागैनि के आमाके खुसिगरा सावैनि के फेसबुक कमेन्ट्स बिसिनि के के सै दङ सो आबोनि बागै चिनि चिनि सिकला बदल चिनि YTF नि जत वारियर जक्सन जत न जों फाइने के दिनै वेस्ट बिएसआव बिनि मुङैनो जों एफआईआर खाया काम साथाबरा खाया जों पुलिस रक बाय प्रशासन रक बाय जों कक सालायमानि बिसिङाव गायसानो बरक साखाजोनो दाति खायनो के एक्शन लानाय होनाय जों बंगलाते कक खजारि काबुखा विदिन 7 days एक सप्ताहनि बिसिङाव जुदि एक्शन नाया के जों अबनतिनि के देब कतर चबा खायनो थाङि अच्छा सिसिनि रखा बनो सिसिनि बो जागानि जों गाहाम सिनिबो बिनि नखरा जों गाहाम सिनिबो बता मुखाय जों गाहाम सिनिबो बनो जों बनो सिनिया हाइफेनो ससियेल मीडिया नि बिसिंति नुखा जखनबा जों बनो लिगेली बायबेनाके दिनि बिनि मुङैनो एफआईआर खाया जों बनो सिनो ताङै सिनियानैबा बिनि मुं सन्जीव देबरमा बबो खरकसे तिब्रा सानोब्ले बिनि नखबो तिब्रा रायजोनो बबो तो खरकसे बुमाने बसानोब्ले बखो बरनिबा जों बनो सिनियानानि आं नंनि मीडिया नि बिसिंति गायसानो सानामो जों Sanjeev Debor nang nugui dong ke taratari nini kok samani obono nang mapsani ni ke paidi haya hangka ke sikla rok achugui tongalak nang sina habubagra na je kok samani oboni jawab jeng nin thaniwo jeng jaske bana nahanai tai social media ni bisingo joto sikla tongai rok tai okal chalai tongai rok joto use khai tongai rok social media ekta platform jita Facebook Instagram YouTube tabuk choli tongo trending go तो ओ जगह तांबा जों गाहाम कक सालायनायनि बागैसो केबनि सामुं गाहाम खायमाने जों बनो एप्रिशिएट खायना बागै केबो बमा हायङै दंखा सुगिया जराव जों बिनि बागै कक सालायना बागैसो केबनि बागै केबो हामियाके पर्सनली एटेक खायजनाय जागाया आबो अबो हंके समाजबो सिदारानाय दफाबो सिदारानाय नों आंबो सिदारांनाय तो निजिनि नुक निजिनि बरक निजिनि ताखुब निजिरा बिसं अमाय हामिया जाया सामुं खायावै गाहामनो खायदि जत्तनो नायथको तंबानाय जाथायनाके आरो चिन हाबुबाग्रा चिनि बागै जे सामुंखाय दङ अबतो जों जत तिब्रासा तंनाय सिमिया गुनि बसं तंनाय र फातार हास्तेनि बररबो सायमानै दङ जेरम चिनि हाबुबाग्रा चिनि बागै बमाहायके सामुंखाय दं सो आबो हायरनो जों एप्रिशिएट खायनो दरकार चिकन फाइनेके बरर फाइनेके फेसबुक ताइ इंस्टाग्राम ताइ यूट्यूब नि बिसिंति कमेन्ट्स नि बिसिंति खायनेके लाइभ भिडियो नि बिसिंति खायनेके अब हामी सामने अब बन्द खायने हामबाय